हेल' लोगोफोर दिनै फेरेंगानि सायाव रायलायगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय। फेरेंगाया जि मानसि गावनो अर्डार होदों जुदि नोङो 24 घन्टानि गेजेराव जुदि क्लियारिफिकेसन होनो हायाब्ला निफ्राय रिजाइन हो। नोंनो सोर अर्डार होआ फेरेंगा बेबायदि मानसि गावनो इनोसेन्ट जेबो दाय गैयै मानसिखौ अना खाना गावनो नोंनो सोर अर्डार होखो हा? जुदि नोङो रिसपन्सिबिलिटि लायाब्ला बिनि दायनिगिरिया नों फेरेंगा बुजिबाय। सामफ्रामबो नोङो ससियेल मिडियायाव लेक्सार होयो शान्ति सुक्ति जाबाय जोंनि बिटिसिआव जोंनि ओनसोलाव माने शान्ति फैबाय पिसफुलि जोङो बयबो गावजों गाव गाजा गोमजायै ज' रायजो जानो हालायबाय होननानै फेरेंगाया बुंबाय थायो। बाट दिनैनि दिनाव फेरेंगा शान्ति सुक्ति जाखांनायनि उनावबो नों बायदि सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि थालायलायनानै दिनै मानो बेबायदि मानो जानो मोनखो? मानो गावखो मानो फिननाय होनो हायाखै? दम दङब्ला 24 घन्टानि गेजेराव फिननाय हो फेरेंगा। नोङो मानसि गावनोसो बिटिसिनि जादों हो? रायजो राजाया दिनै सापर्ट खालामनानै नोंखौ पावाराव लाबोबाय। बाट दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि रायजो राजाफोर फेरेंगाया फिन खेमसेबाव आरो इनोसेन्ट मानसि जाय दाय गैयि मानसि बे मानसिखौ दिनै गावहोदों। बिनि दायनिगिरिया फेरेंगा। जै दिनखालि बिथांखौ गावदों ओइदिनखालि जुदि बिथांखौ मोनोमोनब्ला गामिनि रायजो राजाफ्रा जायगायावनो गेब्लेहोगौमोन बे रोखा। आरो बे खोथाया आं बुंनाय नङा, गामिनि रायजो राजाफ्रा गोख्रोङै बुंदों एबा खावलायदों। आरो लोगोसे बिटिसिनि रनजित बसुमतारीखौबो रायजो राजाफ्रा कनसियास एबा सिनसियार जानो खावलायदों। आदारवाइज जुदि सिनसियार जायाब्ला आरो जुदि नेक्स्ट टाइम बेबायदि जाबावनांगौब्ला बिनि दायनिगिरिया फेरेंगा होननानै रायजो राजाफ्रा बुंदों। आरो फेरेंगाखौ रायजो राजाफ्रा वार्निं होदों। जुदि फिन खेमसेबाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव जुदि बेबायदि जाबावोब्ला फेरेंगाया जारला दं होननानै गामिनि रायजो राजाफ्रा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों आरो खावलायदों। आरो फेरेंगाखौ बुंदों कनसियास जानाया मोजां। नोंथाङा सासे ब्ला नोङो सासे पाब्लिक फिगारब्ला नोङो रिप्रेजेन्टेटिभ जानानै दिनैनि दिनाव मानि थाखाय नोङो बेबायदि मानो मानसिखौ मानो गावनो मानो अर्डार होनांगौ? नोंनि एनजिअनि मानसिया मानो गावनो मोननांगौ? बबेनिफ्राय मोनखो सिलाइखौ हा? फेरेंगा 24 घन्टानि गेजेराव फिननाय हो। नायनो नोंनि दादागिरिखौ हप्लेससो नों सासे। मालायखौबा नोङो बुंनो हायो उमुगा गुन्दानो उमुगा हाग्रामानि फिसानाय सैमा बांग्रानो सोरबा दावराव देख्रेब सोरबा बनसुनि दैदेनगिरि आरो नेताफोरखौ जौ लोंनानै गोग्लैलाबायनानै थाग्रा माबा माबि खालामग्रा उमुगनि पार्टिनि एजेन्ट माबा माबि बेबायदि बुंनो नोङो सोर नोङो फेरेंगा? हु आर इउ? नों बेफोरबायदि पावारखौ बबेनिफ्राय मोनदों? नोङो ब्ला मोजां खामानि मावलै। बाराबा जारला दङ फेरेंगा पाब्लिकजों होसोजागोन बे रोखाखा। बे खोथाया आं बुंनाय नङा। 100% नोङो लामाजों ओंखारनो हानाय नङा बुजिबाय? जानला मानला पाब्लिकखौ बेबायदि खालामनाया गाज्रि जादों। खनसे नङा खननै, खननै नङा खनथाम बारे बारे जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेबायदि जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। हो? 24 घन्टानि गेजेराव फिननाय हो। हो? दिनैनि दिनाव नोङो सासे हादर अनफावरिनो नोङो सासे इनडिबिनि नेता फेरेंगा। नोंना दासिमबो नोंनि हाग्रानि वाइल्ड बिहेभियारानो नोंना जोबाखै नामा फेरेंगा? हो? जोबाखै नामा? बाराद्राय दुगा दाजालै फेरेंगा पावार मोनदों होननानै बुजिबाय? दम दङब्ला नोङो फिननाय होदो, क्लियारिफिकेसन होदो। मानि थाखाय गावखो? मानो अर्डार होखो? मानो बिदि गावजाखो? माब्रै बिदि कन्डिसन जाखो? माब्रै बेबायदि सिटुएसना जानो मोनखो? नोङो इसिबां गोख्रों दैदेनगिरि सामफ्रामबो शान्ति सुक्तिनि खोथा रायलायग्रा साला जोलैनि हांगार नों सासे।
बखासाय फाइनालि जोबथारनायाव रायजो राजाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आं आपिल खालामो नोंथांमोनाबो कनसियास जानाया मोजां आरो 100% फेरेंगानि गामिनि मानसिफ्रानो फेरेंगाखौ सैला बे रोखा आरो 3 बोसोरनि उनाव फेरेंगाया जिबनावबो थैलाय उजिलाय पाब्लिकनि सापर्ट मोना बे रोखा फेरेंगा दानिया नों मा खालामबावगोन जायनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा दुखु मोनदों बेबायदि अनाखाना गावनायनि थाखाय आरो रायजो राजाफ्राबो कनसियास जानाया मोजां बिकज दिनैनि दिनाव खनसे नङा खननै जोङो माने फ्रिकुवेन्टलि बेबायदि जाथायखौ जों नुनो मोनबाय रायजो राजाफ्राबो कनसियास जाबाय बे रोखा आरो फेरेंगानो फैबाय थानाय समाव रावबो भट होआ होननानै गामिनि मानसिफ्रा समायखिरा आरो सतबांसा लाबाय स' फेरेंगा नोंथाङा जुदि बिटिसिनि सासे गोख्रों नेताब्ला दैदेनगिरिब्ला मा जामारनायमोन मानि थाखाय नोंथांनि एनजिअनि मानसिया गावनो मोनखो बिनि फिननायखौ प्लिज काइन्डलि उइथिन 24 आवार्सनि गेजेराव दम दङब्ला फेरेंगा फिननाय होदो आरो नोंनि असैथो खुरिया बेबहार नोंनि मोनसेबो खोथाया ओंथि गैया मिनिंलेस खोथाखौ एसे ट्रुथफुलनेस खोथाखौ बुंब्रा फेरेंगा मा ननसेन्स खोथा बुङो नोंलाय मोनसेबो लाजाया फेरेंगानि जि खोथा बुंनाय गासिबो फल्स नाथाय फेरेंगाया बेलेग पार्टिनि दैदेनगिरि एबा नेताफोरखौ बखियो ससियेल मिडियायाव मानसि बुथारग्रा बिपिएफनि मानसिफ्रा गुन्डागिरि बेफोरबायदि खोथा बुङो नोंसोरो सना फिथर नामा नोंसोरखौ जाम्बा होनबानो माबा मोनसे भाषा बुंबानो नोंसोरो केस होयो फेरेंगा मासिबां आसरित जोलैनि हांगार मानसि नोंसोरो बाप रे बाप रायजो राजाफ्रा मोजां मोनला नोंसिनि जि दादागिरि दुगा पावार लानानै रायजो राजाफोरखौ जि एक्सप्लयटेसन खालामनाय रायजो राजाफोरखौ जि गादबनानै जानाय बेखौ रायजो राजाया मोजां मोनाखै फेरेंगा आरो बिनि फिननायखौ एबा रिएक्सनखौ नों मोनगोन you will get the benefit after 3 years मिस्टार फेरेंगा स' नोंथाङा नेबाय थादो बिनि फिथाइखौ मोनजागोन बियो रोखा दम दङब्ला नोङो फिननाय हो जुदि फेरेंगाया 24 घन्टानि गेजेराव जुदि फिननाय होनो हायाब्ला फेरेंगाया रोखा रायजो राजाफोरजों धरना होजागोन फेरेंगानि न'आव more than 5,000 6,000नि बारा मानसिया थांनानै धरना होगोन बे रोखा बे पाब्लिकनि खोथा बे रोखा फेरेंगा नोंथाङा दम दङब्ला 24 घन्टानि गेजेराव फिननाय होदो बुजिबाय।